खुलुमबाय बयखौबो फुंबिलिनि समाव आरोना नोंथांमोनखौ एसे क्लिप लाबोनो होननानै सानदों आरोना बेवहाय माने आइया एम्फौ बासिदों आरोना फिसिदों आरोना बेखौनो एसे बिलाइ होबाय थानायखौनो एसे नोंथांमोनखौ दिन्थिनो होननानै सानदों आरोना बिलाइ होबाय आरोना आरोबाव दंथ'यो बिदि ट्रेक न' सिंनिफ्राय मोनसे मोनसे बिदि लाबोगासिनो दङ आरोना एम्फौआ मोनबायानो आरोना नै बेयो जाबाय चुरा दंफांनि दालाय आरोना बेखौ दाननानै बेवहाय होदों आरोना बेयो बाहा बनायबायानो आरोना बेयो न'नि एम्फौ आरोना एसे साहा लुंनिफ्राय साहा लाबोदों आरोना इले लाबोबायना मादि बिलाइयानो गैया मादि जाना दङ फुरा बिलाइखौ फुरा जाजोब्बाय आरोना बिथिं जमा खालामदों नै बासिनानै आरोना बेनिफ्राय बेखौ बेयाव बासिनानै बेयाव दिनदों आरोना ओमफ्राय खिखौ बिथिं गोजानाव गारदों आरोना दालायखौ बेयाव दिनदों आरोना दालायखौ दा उनाव लांगोन आरोना दा उनाव गारसिगोन बेखौ माने बासिनानै साफा खालामनानै बेखौ इयाव माने बिलाइ होनाय जाबाय आरोना मादि जागासिनो दङ बिलाइ साहाखौ लुंगोन बुंदों लुङाखैनो खेबसेबो नै मादि बस्थायाव भरायनानै लाबोयो बिलाइखौ बे बस्थाया गोलावथार आरोना गुदुं जानिखि ब्रयलार फिसिनायाव जानिखि ब्रयलारनि दाना फैयो बे बस्थाया बिराद गोलाव दानायाथ' 70 केजि जायो बेयाव 70 केजि आरोना बे 70 केजि जानाय बस्था आरोना बेयावनो माने बिलाइखौ लाबोयो आरोना बिदि बासिदों आरोना बेयाव दिनदों आरोना बेखौ गारोबा माने बेयाव एम्फौखौ दिन्नानै बिदि बिलाइ दिनगोन आरोना नोंथांमोनखौ एसे दिन्थिबाय आरोना जानिखि जोंहानि आइया न'नि एम्फौ फिसिदों आरोना बेखौनो एसे फिसिनायखौ जे नोंथांमोननि खाथियाव फुंबिलिनि समाव जे एसेब्लाबो दिन्थिनो थाखाय लाबोबाय आरोना नै नोंथांमोना माब्रै आंथ' कमेन्टआव एसे खिन्थाहरबानो जाबाय आरोना नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव जे साबस्क्राइब खालामो जे आरोबाव लोगोसे अननानै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंब्ला एसे शेयार खालामना होयो जे आंनि चेनेला बे चेनेला एसे गोदान आरोना आरो मोनसे दङ आरोना बेयाव हिन्दी बनायो आरोना गिरिधर बर' बेयाव हिन्दी बनायो जे बेखौ एसे नोंथांमोनखौबो डिसक्रिपसनाव लिंक होना होगोन बेखौबो एसे सापर्ट खालाम बेखौ आं हिन्दीयाव बनायो आरोना बेवहाय 4-5 हाजार साबस्क्राइबार दंखायो आरोना बेयो माने सारिस' नाम्बार दङ आरोना बे गिरिधर बर' इउटुब चेनेल आरोना बेखौबो नोंथांमोना अननानै सापर्ट खालामना होयो जे 100K माने 1K खालामना होयो आरोना नोंथांमोना अननानै बिदिनो लासै लासै 100Kबो जागोन अननानै दायो जे 1K खालामना होयो आरोना बेखिनिसै आरोना बाय बाय